जिहेतु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु 50थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय जिहेतु गफुरनि बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय जिहेतु गफुर आन्सलिकनि नैबे जोहोलाव दैमालु नैबे जितु फोथाराव सानब्रैनि हाबाफारि जितु गाबोननिफ्राय जानो थांगासिनो गाबोननिफ्राय 20, 21, 22 आरो 23 सानब्रैनि हाबाफारि लानानै जितु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया नैबे गफुरनि दैमालुआव जितु सानब्रैनि गाबगोनां हाबाफारिजों जानो थांगासिनो बे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों जितु नैबे मावसोम हान्जानि जितु मोनसे मार्च पास्ट खालामनाय बा मावसोम हान्जानि माखासे फोरोंथाय जितु नैबे सोलिगासिनो आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जिहेतु गोबां नैबेयाव ब्रह्म भक्त बिनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि बेयाव लाइमोनफोरा बाहागो लाफैनानै हौवासा हिन्जावसा बेयाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों जितु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जितु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे सनाथि मायथाइ फोरबोखौ मेहेरगोनाङै आबुङै जाफुंसार होनो थाखाय नैबे बिथां गफुर हालामजों लोगोसे दाब दाब गफुर बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय जितु बिश्वनाथ गफुर आरो बायदि बायदि ओनसोलनिफ्राय एबा आन्सलिकनिफ्राय बेयाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों बे समाव आङो मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु नैबे मार्च पास्ट एबा भलन्टियार्सनि इनचार्ज बा दैदेनगिरि आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु गोबां लाइमोनफोरा जिहेतु नैबेयाव नोंथांमोननि नैबे जितु ब्रह्म धोरोम आफादनि जितु मोनसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेयाव गोबां लाइमोनफोरा बाहागो लाफैदों बेसेबांसो लाइमोनफोरा बेयाव बाहागो लाफैदों बेयाव एप्रक्स जोङो 360 to 375 दा बर्थमान नुजाफैदों ओरैनो जोङो 550 जों प्रजेक्ट खालामदोंमोन नाथाय गुबुन गुबुन जाहोननि थाखाय आरो साइजनि एसे आनसाइज डिफारेन्सिएसन जानायनि थाखाय जोङो गासै माखासे उन्दैफोर जे गथ'फोर दंमोन जायनि ड्रेस साइजआ मिलायाखै बिसोरखौ जोङो थोनहरनांनो गोनां जादों बेनिखायनो दा 360 to 375 बेसेबां भलन्टियार्सफ्रा दङ आरो जिहेतु नोंथाङा माबायदि नोंथांनि टिमखौ लानानै जिहेतु माबायदि खुंफुंलांगोन बा हाबाफारियाव नोंसोर बाहागो लानानै जाफुंसारगोन आसा दं आङो जोबोद आसाबादि पजिटिभ जेस्चार मोनसे मोनदों मानो होनबा उन्दै लाइमोनफोर बे लाइमोन बैसोआव सोलोंनायनि मोनसे सम बेनिखायनो बे लाइमोनफ्रा गुबुन जायगानिफ्राय जाय नुजाफैनो हादों बे लाइमोनफ्रा गासै फैनानै गोसो गोथारै दोलै नोगोरै नुजाफैनानै मोजाङै बाहागो लाफैदों आरो सोलोंनोबो खाबु मोनदों बिसोर सोलोंगासिनो दं आरो आं आसा खालामो मोजाङै मोजां बिसोरो खामानिखौ जाफुंहोगोन हाबाखौ जाफुंहोगोन बबेनिफ्राय बाहागो लाफैदों बिथां गासै न'दुवारनिफ्राय फैदों न'दुवार आन्सलिकनिफ्राय गासिबो फैदों बिनिफ्राय सनापुर गफुराव जेसेबां प्राइमारि दङ बे प्राइमारिनि गासिबो खोन्दोनिफ्राय फैजोबदों जितु बे प्रग्राम मोनसे गाबगोनां सानब्रैनि बेयाव नोंथांमोना जितु बाहागो लागोन बेयाव माबायदि दिन्थिफुंनो लागोन नोंसोर भलन्टियार्सफोरखौ लानानै जोङो भलन्टियारफोरखौ लानानै जेरैबायदि जोङो फरायसा आफादनि गौथुमायाव जायो बा बर' थुनलाइ आफादनि गौथुमायाव जायो बेफ्राव जेरैबायदि जों मार्च पास्ट बायदिसिना खालामनाय जायो पेरेड एसे मोजाङै खालामनाय जायो नाथाय बेयाव जोङो बैफोरबायदि मार्च पास्ट आरो बेबायदि जों खालामनाय जानाय नङा बिसेस जोङो मेइनलि जि फ्लेग हस्टिं जागोन फिरफिला बिरहोनाय जागोन बेयाव जोङो एसे खमैनो जोङो ड्रिल खालामनाय जागोन बेखिनियाल' आरो जितु नैबे प्रग्राम बेयाव प्रग्रामाव माबायदि आसा खालामो नोंथाङा नोंथां बे खुंफुंनाय बे फोरबोखौ सनाथि मायथाइ फोरबोखौ बे फोरबोखौ आङो नैबे भलन्टियार्स साब कमिटिनिफ्राय जि नुदों जोबोद मोजाङैनो जेरैबायदि एरेन्जमेन्ट खालामगासिनो दं जोबोद गोबां जोंनि ब्रह्म भक्त आइ बाबामोननि जि सिमां सोरगोआरि जोंनि जगेश्वर गुरु जगेश्वर ब्रह्म बाबानि जि सिमां बे सिमाङा दिनै जाफुंनायनि लामायाव फैगासिनो दङ जास्ट जोङो गेटआव सफैबाय मेन गेटआव सफैबाय जास्ट वी आर इन दा पिक पइन्ट जों 100% जोङो
जोंनि हानायखिनिखौ नाजागोन आरो रायजोफोरनि अननाय जेसेबां माने अननानै मदद हरलायलायदों गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै जेसेबां गावनि खामायनाय आरजिनाय बिनिफ्राय जेसेबां हायो बयबो दोलै नोगोरै गोसो गोथारै मदद हरलायलायदों बिनि बिथां आइ बाबामोननि जि अननाय बे अननायानो जोंनि जि थांखि बेखौ जाफुंहोगोन होननानै आंहा जोबोद आसाबादि। जिहेतु नोंथांमोना नैबे सोलोंनायखौ सानबैसेनिफ्राय खालामबोगासिनो? नैबे सोलोंनायखौ जोङो दिनैसो खालामनाय जादों। जोङो मानो होनब्ला गासिबो भलन्टियारफ्रा फैजोबाखैमोन। फैजोबैनि थाखाय जोङो आरो क्लदिंखौ जों होजोबनो हायाखैमोन आरो जों मेनेज खालामनायाव जोंहा एसे टाइम लादों। जोङो एसे सिगाङावनो लेंहरनांगौमोन नाथाय गुबुन जायगानिफ्राय फैनायाव एसे लेट जानायखाय जोङो दिनैसो जागायनाय जादों आरो दिनै जागायनानै जों दा ब्रिफिं डिब्रिफिं दंबावो आरो गाबोन फुङाव दसेब्लाबो जों खालामबावगोन बिनिफ्राय जोङो प्लेसिं खालामनाय जागोन आरो। जिथु गोजोननाय थाबाय जिथु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फालिथाया जिथु नैबे गफुर हालामनि जिथु दैमालु बे दैमालु गेलेग्रा फोथारनि गेजेराव जानो थांगासिनो। गाबोननिफ्राय जिथु सोरांबानो बेखेवनाया जागोन। बे बेखेवनायनि लोगोसे गासै गोबां दाब जिल्लानि जिथु आसाम नाङै आसामनि बायजोनिफ्रायबो नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों।